Hei, goदान मडेल जाङिया नै बारै लोगोफोर नै नुखाय बिथाङा गोदान मडेल जाङिया होनना बुङो बेखौ हे प्रभु हे हरि राम कृष्ण जगन्नाथ आनरायाव सोरनोबाबो नांगौबा कमेन्टआव अर्डार हो दानो डिलिभारि खालामगोन हम डिलिभारि डाइरेक्ट गोदान मडेल जाङिया गोजालाय नै बरिया गोदान मडेल जाङिया गोदान मडेल जाङिया बिराद गिदिर ना मोनदों नखाय नै सानैजों माबायदि खाना थिखोलायदों थिखोनो हायाखै हनै सानैजों बिसोरो हमनाबो मोनलायबावो जोंना नुखाय माबायदि गिदिर नाया नै नै हमना मोनदों नै फुख्रि सेराव हमलाबायबानो मोनो होननायसो नै बेसे जाबावनो बालायलायो ना बायनोबा ना नै ल' दोलायबाय ना हमबानो मोनो नाया होननायसो जादों खिनाय जायो ओइ नै मानसिफ्रा नुदों आं नै मालाय गुरलाब गुरथाम देब्रा ओरै देखाय आरो खाथियाव दे खाथि देखाय थांना देखायलाय बेबायदि मोनो बिथाङा बायदों बायदों दुमफ्रानि इयाव दाउ दोनग्रा हगारलायनोसै जाबाबो जायाबाबो नायलायदो थिखोलायनो हायाखै हनै मारै दिन्दां लादों